आंनि बिबोनांजों गारि सालायनोबो आखाइ मोनबाय दादानिखौ सिदा हायोलाय हा दादानिखौ सिदा हायो खोनाया दादानिखौ सिदा हायो आं सिदा दालाय सिदा सालायजाया बियो हो सिदा सालायजाया बियो नङा बैखौ हायाना बैनि आखायानो हाखाया बैखौ आइनोसो फकास खालामबाय बिबोनां कुकिजोंलाय गारि गाखोबाय दिनै लाखि बायदि बिबोनां मोनाखै बेबायदि बिबोनांनि गारि सालायनायाव गाखोनांफेरनाय दाथ' बिदि जाबाय गाखोनो मोननानै नोंना ब्लगाव लादो दा ब्लगाव होखागोनब्रा मोजां नांदों थान्दा नांदों गारि सालायनाय गाखोनो मोनाखै सिदा थाङोना बिदि थाङो बारस'यो बारस'नोलै मोजां मोनदों बिबोनांजों कुकिजों सना फिथरजों गाखोनो मोननानै खालाय नोङो बेबायदि स्ल' खालामोबा नों गाखोनो मोननाय नङा बेलेन्स मिथिबाय खेबसेनो ब्रेक औ ब्रेक हमनानै नों गाबथानो हायाना मानसिया एसे गाहाय बेनो जारलाया बिबोनां कुकिजों बेवहाय गाव सालायदों नैबेखौ हो ओरै थांगोन नालाय बेजों थांगोन दा जोङो बेजों नङा ब्लगाव होनांगौ आयु ब्लग भिडिअ खेबजोबनांगौ आं दारि फुस्लिमनांगौ मानो खेबनांगौ दे दाननांसिगोन आं उफाय गैया नै गुमैया जोंनाव फैदों ओंखाम जागासिनो आरोना दा दालि दं ओमफ्राय माथो दाउदै ओमफ्राय बे आमफोरा बानलु बाथोन ओमफ्रायो बुट साना आलु गैला ओमफ्राय आं ओंखाम जाबाय थानाय समाव बिबोनां सासे बे सुम्बु होननाया फट' खेबफैनो आरोखि बे बिबोनां सासे बे हिन्जाव बे आखिगासिनो दङ सुदिपा होनो आंनि बिहावनि फिसाजो आरो बिहा बिहाव उन्दैनि जि मोजां आखिखादों गथ'आ मोजांनो जागा मोनसेयाव होबाय आं आनारसालाय नांलालै मोनथाम मोनब्रै ना आनारसाबो हाखानायसो आयु आं मनाखौ लाबोबावोसो जेनेबा आलासि जाफैबा नुवाखै माबायदि मोनजायो नुबासो नोंखौ आं नुवाखै दासो नुबाय नै गुमैखौल' खेब आंखौ खेबनाङा आं देलायाखै मम'था देलायनांबावगौसो जाहैदों हिनजावफोरबाथाय बिदिनो जायो नांला जायो दा नांगौबा एक्सट्रा जागोन जाखा जेबो नङा बिखुनजोफोरनाव आलासि जाफैबा नुवाखै माबायदि मोनजायो जेरावनो जायगा गैले र' आं लायनि गुदुंथार फाग्लाया माबायदि होदों खेबथा खोन्थाद' आहा आनबक्सिं खालामबाय थाखायो आंनि फेसखौनो नोंसिनि आब'खौ आनबक्सिं खालामसै खेबथा मोजाङै गोथाव जादों बरिया बिबोनां संनाय ओंखाम फार्स्ट टाइम मोनजाफैबाय फार्स्ट टाइमथ' नंला सेकेन्ड टाइम नङा होमबा ना सेकेन्ड टाइम खननै जाबाय बिबोनां संनायखौ मोनजानाया आंलाय मिथियालै एसेबो मोनजाबाय दानिया ओंख्रि गोजा मिरामिस दा खेबसै आंहा ओंखाम जानांगौसै जादोब्रा आलासि मानो लाजिनांगौ नैबे आनारस नायाबो थोरसियाव खेबफै खासानि थोरसियावनो जिरायग्रा जायगा नांगौमोन दा नोंलेलै मोनो बे खामफ्लाया खेबबाय जानो दंमोन दा खामफ्लायखौ ज'ले होजोबसै दा औ आं लायनि नामा
बसुस टपाइखौ जाबाय बिबोनां फार्स्टआव दसे गेलेबाय बिबोनां माबायदि सुन्दुरि स्टाइल लाना फैबावबाय